हेलो गाइस, थारैनो नोंथांमोना गावनि मुंजों रिंटन दोननो गोसो दंब्ला बे भिडियोखौ जोबजासिम नायलां आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो खनसे क्लिक खालामनानै हो। दिनै आङो गावनि मुंजों रिंटन दोननायनि सोमोन्दै फोरमायनानै होनो सानदों नोंथांमोननो। भिडियोखौल' स्किप दा खालाम। आंना डाटा अन गैया, बेखौ डाटा अन खालामना लानि। दायो नोंथांमोना गुगोलाव थां, गुगोलाव सार्च खालामबानो मोनगोन। गुगोलाव थांनानै FDMR होननानै टाइप खालाम। FDMR बिनि उनाव नोंथाङा सार्च बाटनाव थुनानै हो। बिनि उनाव गोजौआवनो दंखायो बेयो, गोजौआवनो खनसे क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथांमोना सार्चआव खनसे क्लिक खालामनानै लिरना होब्लानो जाबाय गावनि मुंखौ। नोंथांनि मुङा मा बेखौ गावनि मुंखौ लिरनानै होब्लानो जाबाय। दा जिथुनिखि आं आंनि नामखौ होबाय, सरि जायासै, बेखौ आं दानफिनसै। मिस्टार भारत HRT। दायो सार्च बाटनाव थुनानै हो। दायो नोंथाङा माबे मोनसेखौ सायख'नो नोंथांनि गोसो। आङो दा नै मोनसेखौ सायख'नोसै। बेखौ नोंथाङा दसे नेथ' बेखौ। बेनिफ्राय गाहाय सेन्टाराव थां। गाहाय सेन्टाराव थांनानै डाउनलड होननाय बटनाव थुनानै हो। डाउनलड थुनानै बेनिफ्राय डाउनलड अपसनाव खनसे क्लिक खालामनानै होबाव। डाउनलड जाबाय, बेनि उनाव अपेन खालाम। अपेन खालामनायनि उनाव Hello, Mr. Bharat. Please pick up the phone. प्ले खालामनानै हो। Hello, Mr. Bharat. Please pick up the phone. Hello, Mr. Bharat. Please pick up the phone. जानानै थांबाय। Hello, Mr. Bharat. Please pick up the phone. दायो नोंथांमोना भिडियोखौ नायनानै माबोरै मोनखो, बुजिदोंना बुजियाखै? आंबो होना लायो बेखौ, जोबोद मोजां नाङो। दायो आंनिफ्राय नोंसोरनिफ्राय मोनसेल' बुंनाय राव, नोंथांमोना जाय सुबुङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनावबो खनसे क्लिक खालामनानै हो।